बुहुमा सुबुं माहारिनि गावजों गाव दावहा जानायजोंनो जोबस्रांलांसिगोन नामा? बावैसो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गिलु-बालु दावहा जानानै थांबाय। बेबायदिनो फिन गिलु-बालु दावहा सोमजिबावनायनि लामायाव चाइना आरो ताइवाननि गेजेराव। चाइनानि मोन 27 फाइटर जेटआ ताइवान हादोराव हाबफैदों। इउएसनि हाउस स्पिकार नान्सी पेल'सिआ जेब्ला ताइवान हादोराव दावबायहैदोंमोन, बेनि उनावनो चाइनानि गं 6 J-11 फाइटर, गं 5 J-16 माल्टि-रल फाइटर आरो गं 10 Su-30 माल्टि-रल फाइटरफोरा ताइवान हादरनि एयार डिफेन्स जन सिम हाबफैदों। थांनाय 25 बोसोर गोबाव समनि उनाव ताइवानाव इउएसनि सासे राजखान्थिगिरि नान्सी पेल'सिआ हाबफैदों। नाथाय चाइनाया इउएसनि हाउस स्पिकार नान्सी पेल'सिखौ ताइवान हादोराव दावबायहैनायखौ मोजां मोनाखै। थांनाय नैथि मुलुग दावहानि उनाव चाइनाया ताइवानखौ गावनि सिङाव दोन्दोंमोन। नाथाय माखासे समनि उनाव राजखान्थियारि दावहा जानानै ताइवानआ चाइनानिफ्राय उदां जायो। ताइवानआ चाइना हादरनि साखाथियाव थानाय मोनसे फिसा आइलेन्ड। चाइना हादरा फिन ताइवानखौ गावनि सिङाव लानो नाजानाया सोराङाव फैदों। नाथाय ताइवानआ फिसाब्लाबो गाव हारसिङैनो उदां, गोजोन, गावनि संबिजिरजों सोलिनो लुबैयो। चाइनानि हादोरगिरि शी जिनपिंआ बुंदों दि ताइवानआ चाइनाजों ज'जाफिनथारनांगौ। थांनाय नैथि मुलुग दावहानि उनाव चाइनाया ताइवानखौ गावनि सिङाव दोन्दोंमोन। नाथाय माखासे समनि उनाव राजखान्थियारि दावहा जानानै ताइवानआ चाइनानिफ्राय उदां जायो। ताइवानआ चाइना हादरनि साखाथियाव थानाय मोनसे फिसा आइलेन्ड। चाइना हादरा फिन ताइवानखौ गावनि सिङाव लानो नाजानाया सोराङाव फैदों। नाथाय ताइवानआ फिसाब्लाबो गाव हारसिङैनो उदां, गोजोन, गावनि संबिजिरजों सोलिनो लुबैयो। चाइनानि हादोरगिरि शी जिनपिंआ बुंदों दि ताइवानआ चाइनाजों ज'जाफिनथारनांगौ। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।